बाक्सा जिल्लानि साब्रै गोसोगुदुं आइजो मैखुन आबाद मावनानै गावनि आथिङावनो गसंथानो हादों दारागावनि साब्रै गोसोगुदुं आइजोफोरा। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारी। फालांगियारि महरै मैखुन आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंथानो हादों बाक्सानि साब्रै गोसोगुदुं आइजोफोरा। न'आ जादों बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमानि सेराव थानाय दारागावआव। मख'थावनादि दारागावआव थानाय मिथिंगा संरैखाथि फसंथान मानास दारागाव इक'टुरिजम ससाइटि एनजिअनि आफादगिरि अमरज्योति हाजरिकानि गेजेरजों आरो मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनि हेफाजाबाव सिमलायाव मैखुन आबाद मावनायनि सायाव सोलोंथाइ लानानै मैखुन आबाद मावनो लानाय बे साब्रै आइजोफोरा आथिखालाव मोनसे मैखुननि फार्म बेखेवनो हादों। गिबि समाव मोननैसो मैखुननि सिलिन्डारजों जागायजेननाय आइजोफोरनि मैखुननि फार्माव आथिखालाव 300निबो गोबां सिलिन्डार दं। बे मैखुननि सिलिन्डारनिफ्राय सप्ताफायाव 300 केजिनिबो गोबां मैखुन दिहुननो हानाय आइजोफोरा मैखुन फाननानै गोबां रां खामायनो हानायजों लोगोसे न'खरखौबो दैदेननो हादों। बे आइजोफोरा गावसोरनि दिहुनजानाय मैखुनखौ जिल्लानि निकासि, भुटान कुटी, दिहिरा, दारागाव बायदि ओनसोलफोराव फानहैनायजों लोगोसे गोबांआनो न'आवनो फैनानै मैखुनखौ बायफैयो होननानै फोरमायो। बबेखानि गावनि दोहोनजोंनो थेलेबलेब गंसे फिसा न'आव मैखुन आबाद मावनो लानाय बे आइजोफोरा गावसोरनि आबादखौ जौगाखांहोनो बिटिसि सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ मोननो हास्थायदों। जोंनियाव दारागावआव एनजिअ दङ केम्प। मानसिया हाजरिका उमर सारा लांदोंमोन लोखि बाजाराव, मावजि गेन्द्रि लोखि बाजाराव ट्रेनिं लाहैदो सानसेनि ट्रेनिं। सानसेयावनो रोंबोखादो जोङो बेखिनिखौ। जागायनाया मागोनि 1 तारिखनिफ्राय। बे आबादखौ मावनानै माबायदि मोनदों? दाथ' मोजां मोनदो, लाब जानाय बायदिबो मोनदो। दा न'आसो फिसा जादो, दा न'आबो मानसि थानायसोमोन नालाय, दा एसे अहल बहल मोनबोला बानायबावनो सानदोंमोन। दा दस' न'फोराबो फैसा थाखाफोरनि थाखायनो दा टेक जानानै दा दोनथ'यो। मा खावलायगोन सरकारखौ? सरकारखौ मा खावलायगोन सानदों? सरकारनियाव एसे एला बाहाय अननायबा एसे मोजां जागौमोन। होमबानिया जों गोसो गुदुं जानानै आरो गोबां बानायनो सानबावदोंमोन। साबैसे आइजोफोरा लादों सार बे? दा जोङो 6 जन। मा नाम? हेडआ जाहैबाय लंकेश्वर दैमारि आरो मनिका बर', शर्मिला दैमारि आंनिया, आरो इखि भाग्यश्री ब्रह्म आरो माधुरि रामसियारि। बबाव फानहैनोसो दा बेखौ? फाननाया निकासि बाजारबा लाङो आरो गामियावबो बयबो लांफैलायबाय थायो। आरो जोंहा दिहिरा होननाय दङ, निकासि दिहिरा, बेखौ बयबो मिथिगौ। बेयाव फानहैबाय थादो। दा नांबावगौ जादो, दा जों बानायख'नोसो हायाखै। केजिफायाव बेसेबां खरि फानो? केजि 200यैनो होथ'दो दा। 200 खरि। दा जों होनदो नोंसोर जुदि गोसो दङबा जों ट्रेनिं लाना नोंसोरखौबो फोरोंगोन, नोंसोरबो बानायगोन होनदो र'। ग्रुप दा होनदो जोङो, ग्रुप नङाबा जाया खामानिया, हारसिं हालानि खामानि नङा। ओरैनो 6 जन 7 जन गोबांद्रायबाबो मोजां नङा। होगोन। नोंसोर ट्रेनिं होगोन? जों सिखायगोन। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 9954852542, 9435759226 आरो 6001899387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।